खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जोङो दायो आंनि हासबेन्डजों आंजों गानै जोमै थांनो ओंखारदों आगैलाहानाव आरोना फंबायनि हाबा मोनजाथारसिगोन बांद्राय गोबाव गैला साननैसोल'सै ओमफ्राय बेखौनो जोङो एसे खबर लाहैनो नागिरदों आरो जोंनि आयाबो थांना दंखायो नालाय बेखौबो लाबोफाखानोसै दाथ' बेलासिनि सम नालाय ओमफ्रायो हाबा मोनजासिगोन जोंहा फंबायनि हाबा नोंथांमोननो माने मा होनो भिडिअआव नुनो मोनगोन नोंथांमोना सोरनि हाबा ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ खिन्थु हाबाया दिनै नङा आरोना साननैसोनि उनाव नुनो मोनगोन दिनै जों ओरैनो खबरसो लानो थांनो नागिरदों गाव हारसिं जादों नायनाय आंनो होआखै दा जों थांबाय थानोसै बिमाखौबो लाना फैखानोसै नै रेनकटबो लाखाबाय अखा एसे एसे हागासिनो नालाय नायलांबाय थादो बिदिब्ला आंनो बेसे दाखोन दाखो जाबानोथ' अनलायनाया बारायनो ना लोगोफोर हेलौ खोथिया फोजोबबाय मालाय मानसिफोरा ना बेफोर माखा साफा खोथिया फोजोबबाय खानाया रानमाराखै आंना नायलाय माबोरै जागोन बिदिबालाय माबा थांगोन नामा अ माबायाव याय मिटाबाव लेंदां आं हारसिं बोरैबा जायो सं मोजाङानो नै आधा केजि दङ नायखांबाय थिनफवा जा हिन्जाव गोदाना समायनाखाना समायगोन नै ओमफ्राय इफोरो गन्थंनि आखाइनिसो आसथाम हेबलाजोब्बाय माथो हांथा दं मोजाङानो ओइबो गोरनानि इबो गोरनानि मोजाङानो नुजोबदो आं सोर पसन्द खालामनाय गानग्राया पसन्द खालामबाय मोजां नुदो दख'नायालाय गोरना फान्था फान्थानाय दख'नाखौ लाबोयाखै आंनावसो ओइ लाबोथां आंनिबाबो नोंगौ होनदोब्रा आं दनो नोंनो साबिखौ गालांदो बा बिहामजो गोदान दख'नानि साबिखौबो बिहावासो लांबावो बुस्थुआ सिम्पोल मोजांथार इदि कालारनिसो दख'नाजों मिलायगोन मानो होनबा आंना दुखियानो फानदा जाबाय अखान्थि हाबा खालिनि इयो समबारखालिनि हिन्जाव गोदाननि दख'ना नै इयो समबारखालिनि ओमफ्राय इजो ब्लाउस फालि ब्लाउसआ माबाय दं मोजां नुदों 15,000 होनबाय बारा गानो सोर लाबोनो 800 रां मोनाय मोजां नुदो मा समायगोन मानसिया गुफुरना मोजां नुदों साबदो मोजांथार दासो खननाया हर आंखौ दोनफैजोबदे नोङो जेबो नोंथ' थाब उन्दुवा नालाय माबा थाब उन्थिया नालाय नों आंखौ फांसेबा बारा दोनना फैनानै उन्दुफिनदो 10थासोआव फै जागोन दे बिराद अलसियाना इयो माइसुंगि फुलांबाबो बेलथाय थाबाय थागोन आरो मानसि गाज्रि मानसि केमेरामेननियाबा खस्थ'आनोथ' आंथ' उन्दै थाखननानै थांनांदों दे जाबाय जायाखै हालां इदिनो होनबाय थायो आं बिराद रागा जोङो इदि होनबाय थानायखायनोथ' माबा मा होनो फालिया मोजां नुगौमोन नामा इसे बेलेग जाबाय आरो ना इ आगरजों सङो इदि मिलायगोन मिलायनायालाय इदि मोसानो सानदोंलै ना सोलाय दिङाइखौ बाहामना फुनो जों ओरैनो नोङो इमान गोजाननिफ्राय लानांगौ जाहैबाय सासेया
जाबाय नायगिन ओमफ्राय आं थांफिननो होगोन र' अ इ मा बुस्थु इ माखाया ना इ मा बुंनाया सिगांबा दा गायथारगौमोन आरो फुल जाखाबाय जानाया नै ओइ सुमिना खोमसि जाखाबाय आरो मोजां नुबाङाखैना बारा नाय जोंहा हिनजाव गोदाना दा फंबायनि हिनजावा खिन्थु मोखांखौ नोंथांमोना आं खोन्थिथ'वा दाना हाबानि उनावसो देखायगोन इउथार सांसां जायासैना बारा दायो नै जोङो न'आव मोनफैबाय ओमफ्रायो जोङो इदिनो एसे खबर लाथावथावबो थांबाय दहायनो बुंखाबाय आङो ओमफ्राय एसे हिनजाव गोदाना मा देलायगोन ओमफ्राय माबायदि दख'ना लाबोदों हिनजाव गोदाननि थाखाय बेफोरखौबो नायबोबाय नुबोबाय ओमफ्रायो जोंनि आइयाबो थांना दंहैखायोमोन नालाय ओमफ्राय आइखौबो लायनो थांबाय आरो बेलासियावसो थांखादोंमोन नालाय जोङो नै दा न'आव फैगौमानियावनो मोनाफैबाय दायो हरनि ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ ओमफ्रायो आं हिनजाव गोदानखौ नोंथांमोननो देखायलायासै आरोना हाबायाथ' जासिगोनानो नै साननै सानथामल'सै बेयाव नोंथांमोना नुखागोन मोजाङैनो आरो सोरनि हाबा बेखौबो आङो नोंथांमोननो खोन्थागोन आरोथ' खोन्थाबायानो आं दहायनो जोंनि फंबायनि हाबा होननानै आं फंबाय जायो आंनि फंबायनि हाबा ओमफ्राय मोजाङै देखायगोन आं हाबा खालि नोंथांमोननो ओमफ्राय दा जोङो नै न'आव फैबाय ओमफ्राय नायनो लुगैयो आरोना आङो नायनो लुगैनानैनो थांदों आरो आइखौबो लायखानांगौ नालाय नायबोबाय नुबोबाय ओमफ्राय मोजां मोनबाय थांना फैनानै ओमफ्राय दा हाबाखौ जानो फुरा रेडि जाना दंखायो साननै सानथामल'सै नालाय हाबाया जासिगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं ओरैनो जों थांनाय फाजिनो ससे भिडिअ लालांनोसै होननानै नोंथांमोननोबो एसे खोन्थानोसै होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्टबो खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ आरो जोंहाना हिनजाव गोदाना ओरैबायदि किउट माने बिराद किउटखा नोंथांमोनाबो मोजां मोनगोन आङो देखायगोन नोंथांमोननो हाबायाव बारा गोबाव गैखाला साननैसो नेथ'दो नोंथांमोना नुनो मोनगोन स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो